खुलुमबाय। आङो दोंसे खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जादों समा रावखौबो नेनानै थाया। समा रावखौबो नेनानै थाया। थाबायदों आरो थाबायदों, थाद'नाय गैया, जिरायनाय गैया। लामा ससेयाव सोंदों सोरबा सिनाय मोनै सुबुं, बहा थांनो आदा, मानो एसेबां हाखु दाखु? नाथाय सम गैया आंहा रावनोबो थाद'नानै फिननाय होनो। बबेबा खनानिफ्राय दहमै फैदों गिख्रंथावै बारहुंखा सार अन्थाइ। थाबायनाय लामायाव हेंथा खालायदों बिफां लाइफांनि दालाइ दासाफोर। दाउस्रि दाउलाया लिंलांदों, फै बै जिरायसालियाव दान्दिसे जिरायहैदिनि। दा अखा नागारब्ला, बार बारखांब्ला नोंनि लामाजों नों थांफिन। नाथाय सम गैया आंहा रावनिबो खोथा खोनासंनो। खालि गोसोआव दं मोनसेल' खोथा, माब्ला सहैगोन आंनि बै देरायाव? जाय देरायानो आंनि जिउनि हास्थायनाय, जाय देरायानो आंनि जिउनि थांखि। गोसोआव मोनसेल' बाथ्रा, समा रावखौबो नेनानै थाया। बै देराखौनो थांखिनानै लामानि जेंसि जेंलाखौ सौसिनानैब्लाबो थाबायदों आरो थाबायदों, थाद'नाय गैया, जिरायनाय गैया।